बे समाव मोनसे रादाब थगायनानै आरो जरजुलुमै मिटिंआव थांनाय समाव बिपिएफनि माला गानहोनायनि अजद होदों। जों इउपिपिएल हानजानि मावथि सिगां समनिफ्रायनो इउपिपिएल हानजायाव थानानै जों खामानि मावबोदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि गोख्रों दैदेननायजों 24 नं मुसलपुर बियाबाव गोबां जौगानाय फैदों। फैबाय थानाय समावबो रायजोफोरजों लोगोसेनो जथायै इउपिपिएल हानजायाव थानानै जों खामानि मावलांगोन होनना रोखायै फोरमायथिदों। गुबै बाथ्राया जाबाय थांनाय माखासे सान सिगाङाव एबा समबारनि मोनाबिलि समाव बाक्सा जिल्ला 24 नं मुसलपुर बियाबनि आवथायाव थानाय मुरेलमेला गामियाव बिपिएफ हानजाया मोनसे सावरायमेल लानायजों लोगोसेनो गामिनि मानसिफोरखौ जयनिं खालामबाय होनना माला गानहोदोंमोन। बिपिएफनि सानैसो दैदेनगिरिफोरा गोसो गैयै सुबुंफोरखौ लिंहरनानै माला गानहोदोंमोन। बिथांमोननि बेफोरबादि माला गानहोनायखौ लानानै फिन आरो खेंफोरथि होदों। लोगोसेनो अजद दैखांनानै बुंथियोदि गामियाव मिटिं जानायखौ मिथिनानै खोनासंनो होनना थांनायखौ बिपिएफनि दैदेनगिरिफोरा लिंहरनानै जोंखौ माला गानहोदोंमोन। जों गोसो जानानै बिपिएफ हानजायाव थाङाखै आरो थांनायबो नङा। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि दैदेननायजों मुसलपुर बियाबाव जों अरायबो खामानि मावलांगोन होनना रोखायै फोरमायथियो। दाख्लै समबारनि मोनाबिलियाव हरखाबै बिपिएफनि मिटिं जादोंमोन। बेयाव जों मा जादों होननानै सोंनानै थांदोंमोन जोङो। बेयाव बिथांमोना जोंखौ लानानै बिपिएफनि जयनिं खालामनानै माला गानहोदोंमोन आरो बे माला गाननायाव जोंखौ इउपिपिएलनि नङा होननानै बिसोरो फैबाय होननानै बाहायनाय जादों आरो जेनेबा बे बिपिएफआवथ' जों गैखाया आगोलनो दा जोङो इउपिपिएलआवनो आगोल जों मावखांना फैनाय कर्मि जोङो बेखायनो जों बे कर्मिखौनो जोङो आगोलनि रखम जों मावनांगोन होननानै जोङो सानदों आरो जोङो सार बिथां राकेश ब्रह्मआ जेनेबा जोंखौ जोंनि गामियाव थांनानै जेरै खामानिखौ मावदों बेबायदिनो जोङो सालायलांगासिनो दङ आरो जों बे खामानिखौ जोङो मावगासिनो दङ आरो जों बेनि सायाव जों हाबनाय जायाखै सारखौ जोङो ना खालामाखै जों बेफोरबायदिनो सारनि खामानिखौ जेरै फाइभ मोनदों बेफोरबायदिनो जों मावबाय थागोन होननानै आसा खालामदों। क'क्राझारनि सिआइटिआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, बिटेक, एमटेक, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो पिएइचडि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ सिइ, सिएसइ, इसिइ, एफपिटि, सिएआइ आरो एएमटि। बिटेक प्रग्रामाव दङ सिइ, सिएसइ, इसिइ, एफइटि आरो आइइ। एमटेक प्रग्रामाव दङ डब्लिउआरएइच, सिएसइ, एफइटि आरो जिइटि। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ एमसिडि आरो पिएइचडि थाखाय सिइ, सिएसइ, इसिइ, एफइटि, आइइ, एमइ, फिजिक्स, मेथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो एचएसएस। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, बिटेक आरो एमटेकनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो पिएइचडिनि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल सिआइटि क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query 2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।